सिनायखायो जाहैबाय मिस्टार रिंखां बरगयारी बिथाङा जोंजों देग्लाय फार्स्ट टाइम शुटिंआव ओंखारफादों दा बिथाङा माबायदि मोनो आं बेखौ सोंनो नागिरदों नोंथांमोना खोनासंदो जोंनि शुटिंआव फैनानै बिथाङा माबायदि मोनदों आच्छा सारा बे शुटिंआव फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों बेनोसै माने शुटिंसोथ' जों माने शुटिंआव जेबायदि खालामनांगौ जों खालामगोन आरो जेबायदि डाइरेक्टरफ्रा डाइरेक्सनखौ होयो जों बिदि थांगोन दा जायखिजाया माने आं नोंसोरजों लोगो मोनलायनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं नोंसोरजों फार्स्ट टाइम माने ओंखारफानो मोनबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ थेंक इउ होयो आरो जोंना नैबेबो सासे गुन्दा बिथाङा गुन्दा रल खालामो गोबां फिल्मावनो रल खालामगासिनो बिथांखौथ' सिनायखायो जानांगौ मिस्टार दमखुमा नोंथाङा बे शुटिंआव फैनानै माबायदि मोनदों माबायदि जागोन बायदि बे दा नोंथांमोननि शुटिं खालामनाय एलबाम बा शर्ट फिल्म मा मारै बाख्नायनानै लाबोनो दा नायग्राफ्राबो बुजिनो हासिगोन जिखुनु जोंनिफ्राय मोजां जागोनखौनो सानो आच्छा थेंक इउ जोंना नैबे सासे बिथां गोदोनि एक्टर फुराना उद्धव बसुमतारी बिथांखौबो सिनायखायो जानांगौ बिथाङाबो एलबाम दोंसे बानायखांबाय उद्धव मुदारु नैबेबो सासे जोंना हिर' 이거 이제